रफा थुनै खरा हारिया मामले बाथा तमगेदि हा हाथे मार साबसनो बर बुजु गावबाय नांगले दर फंना साना दं नायनो मुजु बर मुजु गावनाय नाया दिबा काजलसिनो नाया लिसि फुनो नाया इका गोसाम फुनासना कांसा द समयनि आदो 1 मिनिट छिना फराम साइमा लाग्रा केके रुखाइनि बुरुगो रंसनि वाइगो थुसिदे सकलुम थुसिदे रुखाइनि बुरुगो रंसनि वाइगो थुसिदे सकलुम थुसिदे नखनि तल्ला मतिले तबुई ननले खिलना थादिखा ओ नखनि तल्ला मतिले तबुई ननले खिलना थादिखा ले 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 ले